हिस्टोरिक माने इनजास्टिस जाना दङ आरो जारिमिनदोनो इनजास्टिस खालायजानाय होननानै बुंजागोन आरो बुंबा दा नोङो मोनसे नोजोर हो जे प्राइभेट स्कुल मेल्ला खुलिदो दा क्वालिटि टिचिंखौ जोङो अनेक रोखोमाव जों अनेक बुंफोरलुदो जोङो नायो दा क्वालिटि टिचिंनि बेलायाव आङो प्राइभेट स्कुलाव माबोरै जायो आं बेखौ बुंनो हाला दा प्राइभेट स्कुल होननाय लोगो लोगो क्वालिटि टिचिंखौबो हमफाना लानायसो जायो खिन्थु बेसेबां क्वालिफाइड टिचार थायो जों बेखौ मिथिया खिन्थु नों एल पि स्कुलाव जिथुबा टिचिंनि रिभलिउसन फैनाय टेट क्वालिफाइडब्लासो नोङो मास्टार मोना होमबा दा बिदियाव आंनि बाला बेयाव गार्जेनफोरा प्राइभेट स्कुलाव दोनहैयो नेना लाबोयो टिउसन होयो दा गार्जेना जुदि गाव गावनो एसे सांग्रांथि जायो बेयावबो लाबोनानै गथ'फोरखौ नेनानै जुदि लाङो गथ'आ मानो मोजां जाया बेयावबोथ' टेट क्वालिफाइड दंजोबो ना नङा होमबा दा ओमफ्राय सरकारनिफ्राय एसे नोजोर होनांगोन आरो लकेल लिडारशिपफ्रा एसे नोजोर होनांगोन Good morning. Mana nungna? Handshake, happy new year. Hah? Diring Saboro. Ma kelas apa raya? Tonglang ma kelas apa? One. Ser lang sekolah nungse. Bapa, mami ale ma kelas apa? Mami apa lang? Som scooty je. Macam apa raya? Kela geling na geling na. Geling na? Football, boxing, na? Isi deru bagel deh, deh. Kon sama bagel lautar. Handsome thar jagan. Kela gel deh abu deh, deh. Kela bagel deh forai abu deh. Gidir manusia nang gede nang deh abu deh. Thar deh. Teng thang thong si deh. Bye bye. Bye. Mias mana? Nangka video warna itu deh. Gibiawno आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनै आं दंफैयो माने जोंहा XEM XBLT गोदोनि बनजार XEM बनजार मोननि सेरावनो थारायबारि बेनिफ्राय बे मा गामिया दा सिनिपारा माने बे जायगाया माने गोदोनि BLT नि एरिया माने BLT थाग्रा बेनिफ्राय दिनै आंजों दङ आंनिनो बैसोजों समान गोबां मानसियानो मिथिगौ जोंहा आदा होनना बुंनोसै बैसोआ समानथार जोंना समान अर्जुन नार्जारि गोबां मानसियानो मिथिगोन जाय आंनि लोगो सार होनगोन आं बेखौ आदाबो होनगोन गोबां गोरों आदाया आं बेनि गासै डिटेल्सखौ नेक्स्ट भिडिअ'आव होगोन आदाया मा फरायबोनाय बबाव मा फरायदोंमोन मोनसे समाव गोबां आदानि भिडिअ'बो नुदोंमोन गोबां बाथ्रा हारिनि बुंनाय गोबां मोजां बाथ्रा बुंदोंमोन जेरै जनकमोन गावथार जादोंमोन इनकाउन्टाराव बिसिनि न'आवबो थांना गोबां बाथ्रा बुंदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों बरबारि गोबां जायगायावनो गोबां मोजां बाथ्रा बुंदोंमोन ससियेल मिडियाआव आदाया दिनै आङो आदाखौ नोंसोरनि सिगाङाव नेक्स्ट भिडिअ'आव मोजाङै माने हारिनि बागै आरो डेभेलपनि बागै बा फरायनायनि बागै माने आदाया जोबोर गोरों फरायनाय बेलायाव बेफोरनि डिटेल्सखौ आं नेक्स्ट भिडिअ होगोन बेनिफ्राय आं दा बे गामिनि जानकारिसो लानो नागिरदों आदानियाव बे गामिनि बागै आदा बेनिफ्राय बे दैसाया मामोन बे खलसि दैसा जाहैबाय खलसि दैसा माने दाखालि बावै लोमजानानै दावराव जानाया बेनोमोन ना माने रायजोफोरा बयबो रिलिफ केम्पआव थानो गोनां जानाय बेनोमोन ने बेनोमोन बेनिफ्राय बेफोर अबस्थायानो दा बिसोरो दा नों गावनो नुबाय नङा होमबा नै न'फ्रा माबोरै माने अबथिरा आरो लामाबो गैया लामाफ्राथ' नै बे गैया दैसायानो खुरखाजोब्बाय सेंसन जादो नैबे लामाया दा जासिगोन ओरै टंला ओंखारहैगोन बे फुरा माने टंला लामाखौ सहैसिगोन बे ओरै सिदा थांबाथाय आं देखायगासिनो गामिखौबो माबायदि अबस्था माने BLT थाग्रा गामि जाहैबाय बे गोदो मा आर्मि पुलिसबो हाबनो हायामोन होनदों फ्राय फैयामोनलै बेफोरनि बेयाव माने बेवहायनो थायोमोन आरो ना गासैबो गिदिर गामि आरो बियो बर' मैखोम गामि बियो दै सेराव आरो ना बर'नि मैखोम गामि मानसिफोरा मोजां नालाय सापर्ट खालायो जायखिजाया समाजनि खामानि मावनाय बा बर'नि जायखिजाया मोनसे सोमावसारनायफोरखौ बेफोर गामियानो माने बजबना लानाय आरो लिडार केडार बेफोरावनो थाफैनाय बेफोरनिफ्रायनो बेफोर जायगायावनो थानानै दिनै माने गिदिर जालांबाय आरो ना खर'रपतिनि नाथाय कन्ट्रिबिउसन दङ आरो बेफोर गामिया नाथाय बेफोरबायदि अबस्था जाना थालांदों आरो ना लामाफोरा जेबो रावबो नायफिनासै बाथौ थानसालि बे बाथौ थानसालि जाहैबाय मोजां बानायना होदो माथो रायजोफोरा गावसोरनि माबायावनो खालायदो बियो रायजोफोरासो बानायना रायजोफोरनि फुरा रायजोफोरनि आरो गावसोरनि माने फैसा खांनानै माने सिनिपाराया बिराद गिदिर माने गामि हिसाबै नाम्बार 1 नैबे नाम्बार 1आव जाहैबाय दा ओमफ्राय नाम्बार 2 दङ नाम्बार 3 आरो
आरो मोनथामबो बे माने माबा नाम्बार 1 नाम्बार 2 नाम्बार 3 बाथौ गोजा आरो ओमफ्राय बे मोनथामजों लोगो नांनानै बानायदो ना मोनसेया नङा नङा गावबा सिनिपारा नाम्बार 1 नि जाहैबाय बियो बे गावसोरनि थानसालि आरो मानिनांगोन जोंनावथ' बेफोरबायदि बानायना लानो हानाय माबायानो गैया बेनो बिराद गिदिर गामि आरो बिराद गिदिर गामि आरो बर' गोजा नों लामाफ्रा मोजां जायोबाथ' आरो आं सक जादों गामि मोनसेयानो बेफोरबायदि थानसालि बानायलायदो बेबो गावसोरनि फैसाजोंनो लामाफोराथ' जेबो गैखाया लामाफ्रा जायोब्ला जोंहा बेनो सुबिदाफ्रा बांसिन मोजां जागोन बे जाय गामिया गावनो जुदि थाखा फैसा जमा बुथुमनानै थानसालि जुदि लुनो हादोंब्ला न'खरफ्राबोथ' गावनि नाजानाया दंखायोना दा सरकारनिफ्राय बे न'खर मोननायखौथ' गोजाननि बाथ्रा लामाफोरखौ मोजां बानायना होयोब्ला सुबिदा जागोन आरो सरकारनि मोननाय गैया बे गामियाव माथो गंसेबो गैया गोदान मोननायफोरा थागोन थागोन सिंदो सिं थानो हागोन फैदो बे गामियावबो फैदो ना फैदो मोजाङानो दैया लामाफोरखौ बानायना होबावनो हायोब्ला बर' मैखोम जायगाथारना मोजां नाङो मोनसे बाथौ थानसालि लुलायनो हादो सहस नङाना जोंफोरनियावथ' गैयाना बेफोरबायदि थानसालि बेफोरबायदि गिदिर लुलायनो हानाय बेथ' गोदोनि जोबोर पुराना गामि ना बिएलटि थालायनायबाथ' गोदोनि पुराना गामि बिराद गोदोनि बेनिफ्राय बे पुराना गामियानो जायगायावबो नोंसोरनिया एक्सिडेन्ट खेबनै जानानै थांबाय माबायदि नुयो माबायदि मोनदों आंथ' मोजां मोनाखै मानो होनोब्ला आङो क'क्राझार चिरां ओरैबायदि बेरायबाय खामफामोननि एरियायाव बिसोरनि बेफोरबायदि फिसा फिसा लामाफोराबो मेक्सिमाम जाफ्रामजोबनाय दा बायबा रिपायारिंल' खालामनांगौ अब्ला बे इसेबां पुराना गामियानो दि बे अबस्था जाना थालांदो आंथ' मोजां मोनाखै मा सानो बेफोरनि सायाव बेफोरखौ बुङोबा एसे कन्ट्रभारसि टाइपबो जायो नालाय ओमफ्राय जों नोंनि गोसोआव आरोना जों जाहैबाय बिराद उन्दै खोलोबनि गथ' मुभमेन्टखौलाय जों नुबोदों जोंबो बे गामिफोरनिफ्रायनो देरलांनाय मानो दुखु मोना जानो नङा होमबा दा बुहुमानो जुदि सोलायदोब्ला खाथिनि हमस्थियानो जुदि सोलायदोब्ला आरो जाय गामिया मोनसे हिस्टरिक मोनसे आन्दलनखौ गामि हिसाबै बिखायाव बजबना लानानै मदद होनाय दा बेफोरबायदि गामिया जुदि बेबायदि थालाङो एटलिस्ट न'खरथ' जोंनो जेबो नाङा नैफोर लामाखौ होयोब्ला बेनिफ्राय गथ'फोरा टंलायाव फरायनो थांगोन UN एकाडेमियाव थांगोन कनभेन्ट दङ टंला टाउन खाथि सफैबाय दाथ' जोङो टंलायाव जोङो थानो दरकारानो गैया लामाफ्रा मोजांब्ला दानो थांबानो जोङो दसेनो मोनहैयो 10 मिनिट गाहामावनो दा मानो मावासै आरो मानो मावजायासै ना ओनसोलावसो जेनेबोला गावसोरनि लकेल इस्युखौ रिप्रेजेन्ट खालायनाय सासे माने दिदोम बा गागि मानसि गैयामोन नामा दा आरो दाबो जुदि दङमोनब्ला दाबोथ' जानांगौमोन नङा होमबा दा बेफोर खोथाया दङ आरो न'फोरखौ गावबा गाव मोजां खालामनो नाजागासिनो दङ रायजो राजाफोराबो बाट माने माबाफोरा मोजां नङा नैबे जोङो दा नाम्बार 2 सिनिपारायाव आगान होबाय आरो नाम्बार 2 आरो ओरैनो फिसाल' अन्थाइल' गोलैदों खोमा खेबसेसो बेयो गोलैदो गोलैया बेखौ मिथिया खिन्थु मैया सासे लोगोआ बुङाखैमोनबा बोसोरे अखा बोथोरबाथ' बिराद गाज्रि जायो नालाय बिसोरो गावसोरनो कुवेरिनिफ्राय गारना होयो बिसोरो गावसोरनो गारबोयो गावसोरनो मानो होनबा गावसोरनि लामा गावसोरनो ट्रेक्टर सालायगोन नालाय आरो गथ'फोराबोथ' थाङो मानसियानो गैला नामा बे गैला टाउनाव थाहैबाय बिसोरो टाउनाव थाहैबायना टाउनाव थाहैबाय माबायदि थागोन बे गोदोनि पुराना बे जाबाय बेयावनो थाफैयोमोन बेलटिफ्रा ज' बेयावनो थायोमोन सानाव आंनि आमाइनि न' बियो बेयावनो ज' ओमफ्राय दिनै बेफोरबायदि हालोद जाना दंना बिसोरो बेयाव थानानै मान खोरोरपति जालांजोब्बाय बिराद मुभमेन्ट सापर्ट खालायखायोमोन बियो बयबो बुंगोन आरो बे आं बिमा हिसाबै बुंनाय खोथा नङा दाबो थांनानै दङ नालाय गोथाङै सब खोन्थाजोबगोन आरो बेनियावनो ज' जाफैयो हाबजागौमोन न'फोरखौबो मोजां नुनो आर्मि दं गामियाव लामाफोरा मोजां जायोब्ला नायफिनोब्ला मोजां नुगोन बर'नि आरो नायखानांगोन बेफोर गामिखौ जुदि समानै हमना लांफायाब्ला मा एजेन्डा दंबावो माखौ लानानै जेनेबा राजखान्थि खालायगोन नङा होमबा मोनसे मेन्डेट लानानैसो फैदो नालाय लकेल लिडारफ्रा दा बेखायनो माने नायथारनांगोन मावखानांगोन आरो दिनै हादान गामिफोरानो इसेबां मोजां मोजां जाय जायगाया दारागाव जोङो साइकेल एन्जर लामा बायदिसोमोन जों थाङोमोन दिनै बेफोरबायदियाव माने पिकनिक जानायनि थाखाय माने लामायाबो ब्लक जाबजाजोब्बाय फाखा जाजोब्बाय नाथाय गोदोनि
फुराना गामियानो गारजानानै दोनजादों मानोना बिजनेस गैया बेनि औ औ माने बे गामियाव जेबो बिजनेस गैया बिजनेस थानायमोनब्ला जागौमोनदां बेबो जागौमोन औ बेफोरबायदिसो बुंनांसिगोन बाथ्राखौ बुङोब्ला आरोना बुङोब्ला औ स्कुलफोरा माने जेबो गैया आरोना बाउन्डारि गुबुनाव दाख्लै आं चिरां थांबाय बेथ' सरकारि स्कुल ने जेबो गैया बेनो आरो मोनसे न' दंमोन गोदोनि जायासै फिला बेयाव गोदो बिराद मोजां खेला जायोमोन बिराद माने गोगोम खेला जायोमोन आरो दा जेबो गैया फिल्डफोरा गैया नै गेलेनाय कालसाराबो दाखालिबावै चिराङाव थांदोंमोन बेफोरबायदि सरकारि स्कुला ओरैबायदि बरिया बाउन्डारि जाजोबना दङ बाउन्डारिफोरा थायोब्ला माने प्रटेक्सनाबो जाबाय आरो नोंहा डेक'रेसनजोंसो लोगोसे गथ'फोरखौ नों बोनो हायो नों मोजां थानांगौ बिरादफ्रा चिराङावनो आं नायना फैथारदों जाय जायगायाव जेनेबा लकेल लिडारा मोजां सानदो आरो गामिखौबो रिप्रेजेन्ट खालायग्रा बिराद मोजां जादों आरो दा नों नायनानै जलदिबिनियान आइरना बिराद गाज्रि आरो अयथासार गाज्रि दा बेयावथ' आइरनानो गोजा जोंनि गामियावबो आइरन गोजा माने खिन्थु मोजां खोथाया बेनो आरसिनिक गैया आइरना बिराद मोजां नैबे बाथौ थानसो जालायबाय आरोबाव नैबे 2 नं सिनिपारानि माने मोनथाम जाहैबाय नालाय सिनिपारा आरो गावबा गावनि केपासिटियाव बानायनाय आरो बिसोर दा नैफोरो जोङो नैबे 3 नाम्बार सिनिपारा आरो बे थानसालिया बे नुहुरनाया बेबो थानसालि मोनथाम सिनिपारामोन नालाय बे न'आथ' गोदोनि बिराद पुराना माहाजोनमोन आरो गोदोनिनो नै बागानफ्रा माहाजालुमोन आरो बिथांमोना बिराद खान्दानिखामोन आरो माने गोदोनि माहाजोन आरो दा न'आव नायबानो जों नुवा होमबा न'नि जिथुबा आर्किटेक्ट डिजाइनफ्रानो नै गोदोनि बेनिफ्राय लामाफोरा माने एसेबो दांजायासै गैया माने मेन लामाया दं बेनो बै मेन लामा माने बे जों मेन लामाखौ मोनहैसिगोन नैयाव नै मालाबाबो दालां जाफेरासै बेयाव मानसि दंना गैला दा आं एक्जेक्टलि मिथिनाय नङा आगोलाव फैदोंमोन जोङो उन्दै थानायाव दा खिन्थु बिदि आं बुंनो हानाय नङा बे थानसालियाव बे थानसालिया मानिबायलै सरकारनिफ्राय फैसाफोर मोनना बानायनाय ना आं जिखिनि मिथियो बेफोरथ' माने माबा ओइ गामिफोरा खौसेथि दङथ' गामिफोरा बानायनाय हयथ' सरकारनिफ्राय एसे एनै मोनदोंब्लाबोथ' महाथ' सरकारा बानायजोबना होनो हानो खिन्थु रायजोनि अबदानाव आरो बेफोरो रायजोनि अबदानाव बिराद मोजां गामियाव सिनिपाराया बिराद गिदिर गामि आरो माने जों ओरै ससे थांबावनि बिराद दैनि माने माबाखौ जों नायगोन आरो माने गोदोनि गामि नाथाय इसेबो माने जायगायावनो गिदिरबो मानसि दङमोन जास्ट 1-2 किल'मिटारावनो नाथाय मोनसेबो लामाफोरा मावजायासै दुखुनांथाव बर'नि जोबोद दुखुनांथाव बेफोरो मानो होनोब्ला जों दा दाब जायगा बेरायनानै गामि नायो BLTआनो गिदिर जालांनाय बेफोराव थानानै दिनै बेफोर गामिया गोलैसोनानै थाफिननांदों साननो गोनां बाथ्रा टाउनाबोथ' खाथिसो नङा होमबा टाउनाबो खाथि जोङो मोजां आरो बिजनेसफोर खालायनो मानो बेफोर थायो टंलाया बेनिफ्राय खै किल'मिटार जायो 3 किल'मिटारसो आरो नै नोंसोरनि गामि नायदो टंलाया बेनिफ्राय 3 किल'मिटारल' किल'मिटारसो आरो बेनि गेजेराव 3खौ 2.5बो जानो हाबावगोसो नै बिनिफ्रायथ' गैलानो ना 2.5 आरो गथ'फोरा दा नै नों नुगोन जेनेबा दैज्लांनि अबस्थाखौ नों नायनानै नै गथ'फोरा गावबा गाव साइकेल लाना सालायलाङो UN एकाडेमियाव थांगोन बिसोरो UNआव थांजोबोनो UNआव थांगोन बिसोर UNआव दाथ' गोरानखाय मोजां नाथाय दैज्लाङाव दाबो धुला गथ'फोरा गुजु थांदो डाइरेक्ट फैखाबाय दा जुदि बोथोराथ' ग्लबेल क्लाइमेटआ ओरैबायदि सोलायखाबाय बोरैबा जुदि आरो गोदान दैबाना फैबावोना बेफोर गामियाथ' बहा थांबावनो बिथिंथ' फैखाबाय थांजोबगोन दा नै बे मादै मोनना हनै बैफोरो न'आथ' बायजोबनाय सरकारा माबा मोनसे फिसा अनसुंथाइ होदो खोमा दा गाव लुना लानाय आरो बै बिथिंनिफ्राय सरकारनिफ्राय एसे मोननानै एसेसो मोनदो आरो बे गामियाव नैबे प्रटेक्टनि थाखाय बानायनाय बर्डार प्रटेक्सन बेलाय मा सेभ खालायनो जेनेबा दैया फैयोब्ला दाख्लैबावसो बानायब्रबनाय ना बानायब्रबनाय रेलवे ट्रेकआबो थांबावगोनसो बोरैबा जुदि फैयोब्ला बेखिनियाव ओरै गिदिंलांफिनदो ना दा मोनसे इन्टारेस्टिं खोन्थाया ओरैबायदि आरो नोंथ' गामिखौ नायबाय 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार सिनिपाराया वान अफ दा बिराद गोदोर मोनसे गामि जोंनि खालिंदर हमस्थियाव आरो टंलायाव दा बे गामिया नोंनो दहाय बुंखानाय बायदि जारिमिनारि जाय समाव मोनसे खोलोबनि आन्दलनखौनो बिथांमोना बजबनानै मदद होजोबखानाय बे गामि हिसाबै दे ओमफ्राय नोङो नायोब्ला लामाफोरखौथ' नुबाय न'खर नायोब्लाबो एभारेज मोनसे नोंहा जेनेबा जौगानाय ग्राफआ थानांगोन बेखौ नुवाखै
बेनिफ्राय मानसिफोरा दा मावना जानायनि मोनसे बिजनेस सेटआप जों नुवासै जेबो गैया। खेथि बाथिखौबोथ' जों नुवासै मा खेथि दैबानानि मावबावनो? थाखायथ' ओमफ्राय नोङो नैबेयाव आरो मा मावबावनो फुटबल गेलेदो बिनि बालायाव गथ'फोरा मेक्सिमाम हाजिरा दैलि लेबार मावनाय आरो बाहेरायाव खामानि मावहैनाय आरो आं बुंनो हायो जोंनि नैबे थाराइबारि ओनसोल ओमफ्राय नैबे ओनसोलनिफ्राय खामानि मावहैनानै कमेयाव जोङो जुदि हिसाब खालायोब्ला खामानि मावना गोमाहैनाय बा फैफिननो हायो 7 6 जाबाय गामिनिफ्राय बाहेरायाव थांनानै आरो आं माने नैबे ओनसोलखौ बुंदों आरो थाराइबारिनिफ्रायबो दङ नै जोंहा बे गावलिभाङा एरियानिफ्राय आरो बेसेबां दुखुनांथाव औ सोरबा थैहैनायबो दङ आरो जेनेबा नोङो दाखालिनो जोङो मोनसे लेटेस्ट आपडेट जों मोनदों डिसेम्बर मासावनो बर'फोरा माइग्रेन्ट लेबार हिसाबै बाहेरायाव खामानि मावनाया 6 जन थैदो मास मोनसेयावनो दा बेफोर जाबाय रिपर्टेड गोदोथ' मेरला बिदिनो थांनानै गोमाना थाहैबाय फैनो रोङाखै आरो दिनैसिम न'आव गैया बेनि ओंथिया मा थैबाय बिसोरो खिन्थु गोदोनि मिडिया बा पर्टेल निउसफोरा बेफोरखौ इसिबां आपडेट गैयामोन ना दा बिदिबा नों साननानै नाय मास मोनसेयावनो दा बे आरो रिपर्टेड केस आरो आनरिपर्टेड केसफोरा नोङो नायोब्ला बिदिबा बर'फोरा अबथिरा बेसेबां थैहैयो दा बेफोरखौ दुखु नाङो आरो माने दा बे होनना बुंबानो बर'नि समस्या माने खेथि जायाब्ला मा मावगोन मा बिजनेस खालामगोन दैलि लेबार आरो बेनिफ्राय नोङो मा उन जोलै नों मा नागिरनो क्वालिटि इडुकेसननि खोथा थायोबो बिमा बिफायानो जुदि मोनसे नोंहा जुदि सास्टेनिं लाइभलिहुड गैयाब्ला गथ'खौ मा फरायहोनो आरो गथ'नि देहा थासारिनि थाखाय जोंनो मोजां मोनसे बोथिसे ओंखाम जोंनो नांगोन नङा होमबा दा बेफोर आरो दुखुनांथाव बेफोरावलाय मा खेथि जाबावनो जेबो गैला जोबोर मोजां मोनबाय माखासे बाथ्राखौ सोलोंनोबो मोनबाय स्कुला सरकारि स्कुल माने मा बुंनो सानो दिनै सरकारि स्कुला मानै मेन लामा बा टंला टाउननि सेरावनो जेबो बाउन्डारि गैया मानो होनब्ला आं गोबां जायगा बेरायबाय दाख्लै चिरांफोराव नुदों ओरैबायदि मोजां मोजां वाल बायदिसिना जेबो नोंसिनावबो डेभेलप गैया नामा जेबो दा मोनसे आङो बुंगोन आरो नैबे जोंनि एरियाया दहायबोथ' नों मेरला जायगा नायबाय हिस्टरिक माने इनजास्टिस जाना दङ आरो जारिमिनदोनो इनजास्टिस खालायजानाय होननानै बुंजागोन आरो बुंबा दा नोङो नैबे स्पटखौ नों नाय नैबे सारियालि आरो जोंनि नाफामफोरनिनो मैखोम जायगा बेयाव मिक्स अब्लाबो एसामिस ओमफ्राय बर' मिडियाम दं खिन्थु गासैबो बुस्थुआ मोनसे माने महर बेरखांनांगौ नङा होमबा दा नैयाव जुदि मोजां बाउन्डारि वालफोरा थानायमोनब्ला लामाजों दे मोजांबो नुगौमोन आरो मोनसे खोथा दङ आरो जे फरायसाफोरखौ माने नोङो सुम्बुक बायदि लेखा फरायनायाव बोबथाबनोब्ला फोरोंनायजों लोगोसे नोंनि बाउन्डारिफोरा आरो डेक'रेसनफ्रा जुदि मोजां थायो टयलेट्सफ्रा जुदि मोजां थायो क्लासरुमफोरा जुदि मोजां थायो माने गथ'फ्रा सानफ्रोमबो फैगोन आरो डेभेलपमेन्टआ जादो जाया आं बेखौ मा होननानै बुंनोलै दाङ'रिया माने आगोलनिनो मोनसे सिम्पटम जाहैबाय दा बिथांमोना दा गोदान गोदान लिडारशिपफ्रा मा मावो रायजोफोरा नेनानै निस्सय दङ आरो बिथांमोना मावथारनांगोन मानो होनबा रायजोनि मावनो होननानै फैदोथ' दा नोङो मोनसे नोजोर हो जे प्राइभेट स्कुल मेरला खुलिदो दा क्वालिटि टिचिंखौ जोङो अनेक रोखोमाव जों अनेक बुंफोरलुदो जोङो नायो दा क्वालिटि टिचिंनि बेलायाव आङो प्राइभेट स्कुलाव माबोरै जायो आं बेखौ बुंनो हाला दा प्राइभेट स्कुल होननाय लोगो लोगो क्वालिटि टिचिंखौबो हमफाना लानायसो जायो खिन्थु बेसेबां क्वालिफाइड टिचार थायो जों बेखौ मिथिया खिन्थु नों एलपि स्कुलाव जिथुबा टिचिंनि रिभलिउसन फैनाय टेट क्वालिफाइडब्लासो नोङो मास्टार मोना होमबा दा बिदियाव आंनि बाला बेयाव गार्जेनफोरा प्राइभेट स्कुलाव दोनहैयो नेना लाबोयो टिउसन होयो दा गार्जेना जुदि गाव गावनो एसे सांग्रांथि जायो बेयावबो लाबोनानै गथ'फोरखौ नेनानै जुदि लाङो गथ'आ मानो मोजां जाया बेयावबोथ' टेट क्वालिफाइड दंजोबो ना नङा होमबा दा ओमफ्राय सरकारनिफ्राय एसे नोजोर होनांगोन आरो लकेल लिडारशिपफ्रा एसे नोजोर होनांगोन जे बाउन्डारि वालफ्रा मोजां जानांगोन थाखो खथाया मोजां जानांगोन माखासेयावथ' इलेक्ट्रिसिटि कानेक्सन गैया जनो थाखाय मोजां डेस्क बेन्च गैया दा बेफोरो मोजां जायोब्ला निस्सय माने बेयावबो प्राइभेट बायदिनो टिचिंखौ मोननो हागोन होननानै आं सानो आरो स' बेखिनिया आरो